बेफोरबायदि एक्सप्लइटिं डिसक्रिमिनेटिं खालामनायखौ जोङो सहायनो हायैयाव इनटलारेन्स जानानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनागौमानि बर' जाथिया बेबायदि गादब जानाय नासय जानाय नेवसि जानाय बेफोरनिफ्राय उदां मोननाय नङा होननानै जोंनि रायजो राजाफ्रा मुसुयलि बाहागो लादोंमोन। दिनै प्रमद बर' बिथाङा बेफोरखौ बावगारलांजोब्बाय। हेल' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट फुल नायबानो जाबाय। दिनै प्रमद बर' आरो गबिन्द आरो जयन्त बिथांमोननि सायाव नोंथांमोनजों दिनै ब्रडलि डिसकास खालामगोन। एक नाम्बाराव जयन्त बसुमतारीनि सायाव सावरायग्रोगोन। बिथाङा सिगां बुंदोंमोन बिटिसि आरो बिटिआर डिफारेन्सिएसना मा, बिनि सायाव बिथाङा रायजो राजाफोरनो एसे एक्सप्लेनेसन होदोंमोन। बिनि सायावनो आं दिनै रायजो राजाफोरनो एक्सप्लेन खालामनो सानदों। मेन खोथाया जाहैबाय जयन्त बसुमतारी बिथाङा बुंदों बिटिसिआ डिनाउन्सिं जाबाय, दैट मिन्स रेजेक्टेड, दिनैनिफ्राय बिटिसि गैला होननानै बिथाङा बुंदोंमोन। स्टिल दासिमबो बिटिसि, वाइ बिटिआरखौ मानो लिरनो हायाखै? एक नाम्बाराव बिनि फिननायखौ जोंनि बिटिसि ओनसोलनि नट अनलि बिटिसि आउट अफ बिटिसिआव थानाय जिसिबां बर' रायजो राजाफोर दं बिथांमोननो बिनि सायाव ब्रडलि एक्सप्लेनेसन हो। बिटिसिआ मा, बिटिआरआ मा, व्हाट आर द डिफारेन्सिएसन इन बिटुइन बिटिसि एकर्ड एन्ड बिटिआर एकर्ड, बिनि सायाव रायजो राजाफोरनो फिननाय हो। दुइ नाम्बाराव प्रमद बर' बिथाङा रायजो राजाफोरनो फिननाय होथों। उइथिन 4 इयार्सआव जेरैबायदि बिथाङा कमिटमेन्ट एबा एसुरेन्स होदोंमोन, मा खामानि मावखो? खयथा मेडिकेल कलेज इउनिभारसिटि गिदिर गिदिर दालां लुखो? आरो बिथाङा बुंदोंमोन मोनफ्रोमबो गामि ओनसोलाव कम्पिउटार सेन्टार बानायनानै होगोन। रावबो गोरिब गुन्द्रा दुखुथिया सुबुङा पावाराव फैयोब्ला जोंखौ अफिसाव नागिरनानै थांनांगौनि खुनु प्रयजन गैया एबा गोनांथि गैया होननानै बिथाङा बुंदोंमोन। दाना खयथा बानायखो बेखौ फिननाय होदो। आरो प्रमद बर'आ बुंदोंमोन बिटिआर एकर्डनि दफाया जुदि उइथिन 5 इयार्स 5 बोसोरनि गेजेराव जुदि इमप्लिमेन्टेसन जायाब्ला आं सुसाइड खालामनानै थैगोन होननानै प्रमद बर'आ बेबायदि समायखिरा एबा प्रमिस लादोंमोन। दिनै 4 बोसोर जाबाय, दिनैसिमबो इमप्लिमेन्टेसन जानायखौ जों नुवाखै। नट अनलि इमप्लिमेन्टेसन, इनडिफिनि जि समस्या, जि रिहेबिलिटेसन, जि कम्पेनसेसन, जि मोननांगौ जि राङारि अनसुंथाइ, स्टिल इनकमप्लिट। वाइ? मानो मिस्टार प्रमद बर'? फाउन्डार अफ एनडिपि रन्जन दैमारिया दिनैसिमबो जोबथेसालियाव दं। बिनि फिननायखौ रायजो राजाफोरनो हो। पिस एग्रिमेन्ट खालामनायाव नोंथांमोना मा सावराया? सेन्ट्रेल सरकार स्टेट सरकारजों मा सावराया? मा सावरायनानै बे पिस एग्रिमेन्टखौ खालामामोन? बर' हारिनि जि थांखि, जि सिमां मिजिं, बे एकर्डजों फुलफिलमेन्ट जानांगौ ना जानाङा बिनि सायाव, आरो एनडिपिफोरनि समस्याया जोबनांगौ ना जोबनाङा बिनि सायाव मा सावरायामोन? दाना फारि फारि रायजो राजाफोरनो एक्सप्लेनेसन होदो। मा साननानै साडेनलि एकर्ड खालामामोन? बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बर' जाथिनि हप्स एन्ड एसपिरेसना जोब्बाय, फुलफिलमेन्ट जाबाय होननानै प्रमद बर'आ फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन साइनिं खालामनानै फैदों। रायजो राजाफोर, दैट मिन्स बर' जाथिया गोजोनबाय, सान्थि फैबाय। जोंनि ओनसोलाव, जोंनि ससाइटियाव, इन बिटिसि एरिया पिसआ एबा सान्थिया इस्टाब्लिशमेन्ट जाबाय होननानै प्रमद बर' बिथाङा अलवेज एन्ड फ्रिकुवेन्टलि ससियेल मिडियायाव सान्थि फैबाय, पिस एन्ड हारमनि एन्ड इउनिटिया फैबाय होननानै बिथाङा बुंदों। इउ नो व्हाट इज द मिनिं अफ पिस, मिस्टार प्रमद बर'? सान्थिया जुदि गमामायै फैमारदोंब्ला स्टिल वाइ फाउन्डार अफ एनडिपि रन्जन दैमारिया मानो जेलाव दङ? इनिसियेटिभ लादों होननानै खामानि मावबोदों होननानै नोंथांमोना बुंबोदोंमोन। 6 दाननि गेजेरावनो उइथिन 6 मान्थ
बिनि समस्या जोबगोन होननानै बुंदोंमोन नाथाय जों दिनैसिमबो नुना मोनाखै एभ्रिथिं इज आनएक्सपेक्टेड आरो इनकमप्लिट आरो रायजो राजाफोर 3 नाम्बाराव गबिन्द बसुमतारी बिथाङा नै रिसेन्टलि साननैसो सिगां बिथाङा बुंदों आरो सिगाङावबो बुंदों गबिन्द बसुमतारीया बर' जाथिया रन्जन दैमारिखौ बेस खालामनानै थांनानै थाया रन्जन दैमारिनि थाखाय बर' जाथिया थैनो हाया होनना बुंदों हा कनभेक्टेडखा बिथाङा अलरेडि बे एकर्डजों गवा पिस एग्रिमेन्टजों गवा होननानै बिथाङा सेकेन्ड टाइम बुंदों अब्लालाय मा उद्देश्य लानानै मा थांखि लानानै पिस एग्रिमेन्ट खालामामोन दानिया रायजो राजाफोरनो फिननाय होदो जुदि फाउन्डार अफ बि रन्जन दैमारि बिथाङा कनभिक्टेड खाब्ला दिल्लीयाव बिथांखौ जेला पिस एग्रिमेन्ट जादों दिस टाइम बिथांखौ दिल्लीयाव लांनानै मानोथो सिगनेचार मानोथो खालामोखो आफ्टर साइनिं सिगनेचार खालामखांनायनि उनाव बिथांखौ फिन खेबसेबाव जोबथेसालियाव जोबनानै दोनदों व्हाट डाज इट मीन बिनि मिनिङा मा रायजो राजाफोरनो फिननाय होदो दानिया इन्डिपेन्डेन्टनि समस्या आरो बर' जातिनि समस्याखौ नैबे एकर्डनि गेजेरजों सुस्रांनाय जाबाय होननानै बिथांमोना दिल्लीयाव फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युशन साइनिं खालामनानै फैदों नाथाय बिथांमोना दिनै बे एकर्डनि जि दफा बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै दिस इज भेरि आनफर्चुनेट आरो ग्रेजुवेलि जोङो नुनो मोनगासिनो दं बिथांमोननि जि खोथा बुंनाय गासिबो नंखायजोब दिनै फाइनालि प्रुफ जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफमोन बे टाइमाव प्रमद बर'आ आबसुनि प्रेसिडेन्टशिपाव दंमोन हाग्रामा महिलारि बिथांखौ क्रिटिसाइज खालामबोदों हा बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया जाथ'वा मोनथ'वा होननायाव प्रमद बर'आ मा बुङा रायजो राजाफ्रा गोसोआव दंना आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननांगौनि थाखाय खुनु क्राइटेरियानि गोनांथि गैया रायजो राजाफोर आइफोर आफाफोर होननानै प्रमदआ बुंदोंमोन दिनै प्रमद बर'नि क्राइटेरिया नांलायि होननाय खोथाफ्रा गिदिर गिदिर खोथा बुंबोनाया दिनै बबाव थांखो नोंथाङा दिनै मानो क्राइटेरिया गैया होनना बुंखो मानो बुंखो नोंथाङा बुंदोंमोन बिटिसिनि एमसिएलए डिपुटि चिफ इएम जिएम व्हाटएभार आंहा जानायनि जेबो हप्स एन्ड एसपिरेसन गैया आइ डोन्ट वान्ट टु बि चिफ अफ बिटिसि होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन बुंदोंना बुङाखै रायजो राजाफोर नोंथांमोना दानिया कमेन्ट सेक्सनाव लिरनानै खिन्थाहरदों सानदोंमोन जोंबो बर' रायजो राजाफ्रा एक्सपेक्ट खालामदोंमोन सानदोंमोन जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबां एक्सपेक्ट खालामदोंमोन बर' जातिनि जि सिमां मिजिं बे एकर्डजोंनो पुरन जासिगोन एबा साक्सेसफुल एबा समाधान जासिगोन होननानै गोबां मिजिं सिमां सुजुदोंमोन एक्सपेक्टिं खालामदोंमोन आनफर्चुनेटलि जों दिनै नुनो मोनबाय बिटिसि आरो बिटिआरनि डिफारेन्सआ बुहुद दङ बुंनानै फोजोबनो हाया दिनै बिथांमोना बिटिसिखौ डिनाउन्सिं जाबाय होनना बुंनाय रिजेक्टेड जाबाय होनना बुंनाय बायदि बायदि एटसेट्रा बिथांमोना खोथा बुङो बिथांमोननि जि खोथा बुंनाय जेबो ओंथि गैया जेबो मिनिं गैया बिथांमोना रायजो राजाखौ थगायनानै हाग्रामा महिलारि बिथांनि गादिखौ सेख'नानै थिग आसे परिबर्तननि नामाव परिबर्तननि स्ल'गान होबोनानै रायजो राजाफोरखौ 5 बोसोर थगायबोबाय आरो आबसुनि प्रेसिडेन्ट जानानै प्रमद बर'आ आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनथारसिगोन जाफुंथारसिगोन होननानै ब्लाड सिगनेचार लांदोंमोन दिल्लीयाव रायजो राजाफोर गोसोआव दंना दिनै नोंथांमोना गोसोआव दंना आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि नामाव गामि गामि फैसा खांदोंमोन बयबो हरदोंमोन नाथाय बिथांमोना बुंनो नागिरो उमुगालाय मा कन्ट्रिबिउसन दं उमुगालाय मा कन्ट्रिबिउसन बिथाङा मा बिहोमा दं बिदि बुङा नो नट लाइक देट डोन्ट थिंक लाइक देट मिस्टार प्रमद बर' बिदि नङा वी आर अल आबसु जेब्ला नोंथाङा आबसुनि प्रेसिडेन्टशिपाव दंमोन नोंथांनि आन्दोलन खालामनायाव बड'लेण्ड सोमावसारनायाव रोजा रोजा बर' फिसाफोरा बाहागो लादों गामि ओनसोलनिफ्राय माइरं खांना हरदों आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटआव जुदि बाहागो लायाब्ला
न'खरसेयाव 100 200 300 खनामोन गोसोआव दंना प्रमद बर' बावगारलांबाय नामा नोंथाङा दिनै बिटिसिनि चिफ जानानै बेनोमोन नामा नोंथांनि सिमाङा हा आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनागौमानि आं सोमावसारबाय थागोन कन्टिनिउवासलि होननानै बुंनाया दिनै नोंथांनि समायखिरा लानाय सदबांसा लानाया बबाव थांखो रायजो राजाफोरनो दिनैनि डेटआव फिननाय हो प्रमद बर' जुदि नोंथाङा सुप्रिम सेक्रिफाइस खालाममारदोंमोनब्ला नोंथाङा जुदि सासे हारि अनसुला जुदि दैदेनगिरिमोनब्ला दिनै साडेनलि पिस एग्रिमेन्ट एबा बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बर' जातिनि सिमां मिजिंखौ बेबायदि साडेनलि दंस' खालामनाय नङामोन आरो बिनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो गैया रायजो राजाफोर ओंखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फाइनालि आपिल खालामो फैबाय थानाय 2025आव जोंनि रायजो राजाफ्रा बयबो इउनिटि जानानै जोंनि बिटिसिखौ रैखाथि होनांगौनि थाखाय जोंनि पावार एन्ड फांसनखौ जों लाबोफिननो थाखाय जों बयबो गावजों गाव खौसे खामानि मावनानै जोंनि बिटिसिखौ बासायनांगोन नङाब्ला जोंनि मोनखानाय पावार एन्ड फांसन बेयो गुबुननि आखायाव थाङोब्ला जोङो दाउ अमाफोर बायदि मावरिया खावरिया जानानै गुबुनजों जों एक्सप्लय खालामजागोन डिसक्रिमिनेट खालामजागोन बर' जातिया सिगांनिफ्रायनो डिसक्रिमिनेटिं एक्सप्लयटिं खालामबोजाबाय थादों नाथाय बेफोरबायदि एक्सप्लयटिं डिसक्रिमिनेटिं खालामनायखौ जोङो सहायनो हायियाव इनटलारेन्स जानानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनागौमानि बर' जातिया बेबायदि गादब जानाय नासयजानाय नेवसि जानाय बेफोरनिफ्राय उदां मोननाय नङा होननानै जोंनि रायजो राजाफ्रा मुसुयलि बाहागो लादोंमोन दिनै प्रमद बर' बिथाङा बेफोरखौ बावगारलांजोब्बाय ओंखायनो रायजो राजाफ्रा बयबो सांग्रां एबा कनसियास जानांगौ लोगोफोर थेंक इउ